रावफोरजों बेरायग्रा मा आंखाल जादों नोंहालाय? बेसे जानो नोंलाय? बेसे जायो? थौ थौ दा होगोन फैसाया। बे सेंग्राया मा भबिष्यत दं एख' गैया। फैला मेन्देला नोंसोर आंनि बिबोनांखौ एखे अयथासार र' खनलायनि र' नोंसोरखौ नोंसोरखौ र' एफआइआर होगोन आं। हाय बबाव दांनाय बिसोरो? आखायावल'सो दांदों आरोलाय बबेयाव दाङाखै? दाङाखै। साला सु आखाया सु ओम शान्ति शान्ति ओम शान्ति शान्ति सिङाव थांदो।